गदाय फिसा हिसाबैहाय आसा खालामगासिनो दङ दाबो। खुलुमबाय। समनि रादाब नायगिरि रायजो राजाफोरखौ बरायबाय। आं दिनै दङ नैबे चिरां जिल्लानि आमटेकानिफ्राय साहाथिंजाय खमैबो 10 किल'मिटार भुटान बर्डारावहाय मोनसे समनि एनडिएफबिनि बिर दावहारु जोहोलाव एन रोमैलुनि न'खराव। बिथाङा दा एनआइए केस नांनानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। दा बे समाव आङो बिथांनि बिमा बिफानिफ्राय बिनि सोमोन्दै बा बिनि केसा मा थासारियाव दं एसे मिथिनानै लागोन। बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव। दा बे गोरोबथानि उनावहायबो जोंनि माखासे बर'नि बिर जोहोलाव होननांगोन एनडिएफबिनि मुङावहाय गावनि जिउखौहाय दान होबोनायनि उनावबो दिनैसिम जेलाव थानांगौ जादों नोंनि फिसालाया। दा बे बेलायावहाय मा बुंगोन? आं आसा खालामदों बाबुफोर गोख्रैनो गनांगौनि थाखाय मान दाबो आखायाव लाया जाखो बिसोरो। जों खोनानो मोन्दों माने बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बे जेलाव थानाय साफ्रोम एनडिएफबिफोरखौ बख'नायनि थाखाय प्रसेस लाबाय थादों होनदों। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो? न'खरजों माबायदि जगाजग लादों बे सरकारा? माथो जेबो जगाजग लानाय खोथायानो गैया। नुफेरनाखैनो माबायदि सरकार। आरो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो साफ्रोम माने एनडिएफबिफोरनो माने रिहेबिलिटेसननि मुङावहाय 4 लाख राङै माने होनाय जादों न'खराव। बे 4 लाख रांखौ मोनदोंना मोनाखै? आयै बाबु बेफोरबादिखौ मोनबाथाय आरो जों एफा खस्थ'आनो जानाङा जागौ। एम्फौ फिसिनानै जायो आं हनै। दुखु खस्थ'खौलाय मा बुंनानै फोरमायजोबावनो बाबुफोर। गदाय फिसा हिसाबैहाय आसा खालामगासिनो दङ दाबो। बिटिआर सरकारा माब्ला माबा खालामगोन, क्लियार खालामगोन, माला बख'गोन। दा जेलाव थानाय फिसालाखौहाय नों माब्लाबाफोर लोगो हमनो थांफेरबायमोन नामा गुवाहाटीयाव? गैया, आं थांनोनो हाया बाबुफोर। खर'आनो गाखोनो हाया, गारिखौनो गाखोनो हाया। ओमफ्राय बिदिनो दा मा थासारियाव दं बेनि सोमोन्दै माबाफोर खौरां मोनो नामा जेलनिफ्राय? खौराङालाय मोनो, गाव बुङोनो बिदिनो जानाय लोंनायफोरनि फोरबान रायलायो आरो माथो रायलायबावनायलाय। दा बे समाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ मा खावलायनो सानगोन? खावलायनो साननायानोथ' आसा खालामगासिनो दङ बिसोरखौनो, सरकारखौनो। सरकार सालायनाय हिसाबैहाय बिसोरनो हागौखाय इसोरखौनो आसा खालामगासिनो दङ। मानो दाबो बिसोरो जेबो आखायाव लाया जाखो? आदैया दा गावनि फिसाला, दुइसिन फिसाला हिसाबै दा माने फिसालाखौ नायनो गोसो जायोना जाया? जायो जानायालाय। थांनोनो हाया नै बेमार जाबाय। फिसालाखौ मोखां नुयैया खै बोसोर जाखो दासिम? 9 बोसोर जायाखै। 9 बोसोरसिम जाबाय।